बुङासै फंसेबो नंखाय बाथ्रा बुङाखै बियो जायखौ बुंदों बे गासिबो सैथो बिमा बेफोरखौ मा आवरायनो सानखो दिनै राजिबनि जोनोम सान बिनि सायाव गोबां मान इज्जत गोनां आलासिफोर दङ बिनि गेजेरावनो नों गावनि फिसालानि हिनजावखौनो आंनि फिसालानि अनगायैबो बिहा सासे फिसाय दंबावो आयै नों गोबां बावथिना खालामबोबाय बाजैखौ लाजि फोनांनायनि आरो दिनैबा मा गोदान बावथिना खालामलायखो जेबो गोदान बावथिना खालामनो नागिराखै बेनि मेगननि गोसोम ससमाखौसो बोखारनानै होनो सानदोंमोन नाथाय नोंसोर रावबो आंनि खोथाखौ खोनासंनो नागिरा दिनै दानो नोंसोरनो फोरमानखौ होगोन आं बेहा सासे गुबुन हौवाल' नङा सासे गथ'बो दङ मा फोरमान दं नोंहा नोंनि खाथियाव मा फोरमान दं नोंहा आंनि हिनजावनि सायाव मा फोरमान दं नोंहा आंनि हिनजावआ जे गथ' दं होननानै मैनाथि मैनाथि सिङाव हाबफै बे हिनजाव मैनाथि आरो बिनि बामना लानाय गथ'आ मैनाथि बे नों बामना लानाय गथ'खौ बिनि बिमानो हैदो आं जेबो मिथिया मा जालायनो हमदों जालायबाय थादो नोंनि गथ'आ आंखौ दिनैनिफ्राय रेहाय होदो निजोम बे हिनजावा गथ'खौ नोंनि आखायाव होलांनानै मा बुंखो बुं बे गथ'आ सोरनि बुंदो बे गथ'आ सोरनि दोनखोमानाय जिरादा मोगथाङाव नुजायोब्ला जेबो बाथ्रा बुंनो हाया राजिब बेनिखायनो बियो दा जेबो बाथ्रा बुंनो हायाखै निजोम बे गथ'आ नोंनि नङा बुंदो निजोम बे गथ'आ नोंनि नङा बुंदो बिसोर गासिबो नंखायसो बुंदों गासिबो फावथिनासो खालामदों मानो सिरि सिरि थाखो नोङो निजोम निजोमा जेबो फिननाय होनो हानायनि गोहो गैया मिस्टार राजिब फिसा बिमानि बिखायाव थायोब्ला माब्लाबा रावबो बिमाया गावनि गथ'खौ नंखाय बुंनो हाया सेटआप बे गथ'आ निजोमनि जानो हाया निजोम नों मानो सिरि थाखो बुंदो ना बियो दा मा बुंनो फिसा हमजानानै बियो बयनिबो सिगाङाव अन्थाइ जानानै थाबाय अन्थाइया कि मालाबा रायलायनो रोङो अन्थाइखौबो रायलायहोनो हायो मामि आं बेनि खायदाखौ मिथिगौ आं बेनि खुगानिफ्राय रावखौ दिरुनगोन ओइ हिनजाव बै दिनाव नों आंखौ बयबो आलासिफोरनि सायाव लाजि फोनांदोंमोन आं दिनै नोंखौबो बयनिबो सिगाङाव बे गथ'खौ लानानै आंनि न'आव थानो मोना नों आं एसेबां गोबावनिफ्राय फोथायनाय मान सनमान इज्जत अननाय मोजां मोननाय गासिखौबो थेर बेथेर खालामजोब्बाय नङा नों मा बुंदों नों आदा नों सिरिथा उनु नों जेबो खोथा बुंनो मोना मा बुंदों ने राजिब बे गथ'आ बिनि नङा आफा बिदिब्ला बुंनोसै बे गथ'आ बिनि नङा होनना आइ बिहामजो फिसा नों नंगौखौनो बुंना लादो आं बे बाथ्राखौ माब्लाबा बुंनो हानाय नङा आफा दायनिगिरिया माब्लाबाखि गावनि दायखौ सिमान लायो नों सासे सेंग्रानि न'आव 1 घन्टा न' सिङाव दरजा फांथेनानै थानानै फैयाखैमोन बे गथ'खौ खांनो थाखाय मैनाथिनो रां होनानै फैयाखै बुंदो निजोम नंगौना नङा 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 आं बे बाथ्राखौ माब्लाबा बुंनो हानाय नङा आफा बिदिब्ला खोनासं आंबो बुंनो गोनां जाबाय दिनैनो दानो बे न'खरखौ नागारनानै ओंखारलां नङा नङा नों बिब्दि बुंनो नाङा नोंनि बे बुबि खुगायानो आंखौ बुंनो गोनां खालामबाय नोंनि बे खालाय देहाजों आं माब्लाबाबो रायजो जानो हानाय नङा खुलिंखिनि नों बायदि गाज्रि आखुनि हिनजावनि सबाबनि
मामि आं दिनै जोबोद खुसि मामि दिनै आंनि खुसिनिख्रुइ रावबो खुसिन जानो हाया जाय निजोमा आंनि बिखानिफ्राय राजिबखौ जानगार लांहोदों बे निजोमखौ दिनै राजिबनि बिखानिफ्राय जानगार हरफिननो हाबाय अराय समनि थाखाय बे खेबाव आं जासिगोन राजिबनि हिन्जाव मामि लामाया दासिमबो लांनो जायाखै मा बुंदों नों मामि नोंगौखौनो बुंदों खोनासं सासे हिन्जाव थाखानाय हौवाया बै हिन्जावा थांनानै थाथान्दियाव गुबुन सासे हिन्जावखौ गोसो जाब्लानो हाबा खालामनो हाया बिनि ओंथिया जोबोद गोरलै जेसेबां दिन राजिबा निजोमखौ डाइभर्स खालामा अब्लासिम गुबुन सासे हिन्जावखौ राजिबनि थाखाय हाबा लाफिननांगौआ गोरलै नङा नाथाय मामि जेबो नाथाय गैया राजिबखौ नों हाबा खालामनो गोसोथारब्ला निजोमखौ डाइभर्स खालामनायनि फोरमान बिलाइखौ लाबोथारनांगोन नङाब्ला हाबानि उनावबो निजोमा जोंखौ कर्ट केस खालामनानैब्लाबो जेलसो जाहोगोन नङा मामि आं बेखौ जानो होआ बियो आरो माब्लाबा फैफिननो हाया आं निजोमनिफ्राय डाइभर्स खालामनाय फोरमान बिलाइखौ दानो लायगोन निजोमा माब्लाबाबो गोरलैयै नोंनो बे फोरमान बिलाइखौ हरनो राजि जानाय नङा आं बेखौ डाइभर्स खालामनायनि फोरमान बिलाइखौ हरनो थाखाय दानो नारसिनगोन राजिब बबेयाव थांनो आं बे न'आव थानो एसेबो गोसो गैला आयै खोनासं नों गोसोखौ एसेबां गाज्रि खालामनांला फिसा आं नोंखौ आरोबाव फिन गोदान हाबा खालामहोफिनगोन नङा आयै आं आरो हाबा खालामफिनला जोनोमाव मानसिनि हाबाया खनसेल' जायो खनले नङा आंनि हाबाया जानानै थांखांबाय आं बेखौ फोथाया नोंखौ थगायनानै नोंखौ फुस्लायनानै नोंजों नंखाय हाबा जानाय जादोंमोन आं बे खेबाव नोंनो गुबै हाबाखौनो खालामनानै होगोन अनजिमानि बिमाजों आं दानो नोंनि हाबानि दिनखौ थिग खालामगोन नाङा आयै नाङा आंनि खाफालाव बेफोरबायदि हाबा खालामफिननायनि लिरनानै हराखै आं आरो गोदान हाबा खालामफिननो हानाय नङा नोंनो बेयाव मा नांगौ आं आंनि हिन्जावनि खाथियाव फैदों नोंनि हिन्जाव औ नंगौ आंनि हिन्जाव राजिब बेनो बै सेंग्राया जायजों निजोमा गाज्रि सोमोन्दो आं आंनि मेगनजोंनो नुदों बेनो निजोमखौ लानानै न' सिङाव 1 घन्टा हाबसोनानै दङमोन बेनिनो बै गथ'आ साला सैमा नोंहा एसेबां गोहो आरो नों बे न'आव फैबावदोंसो अबिराम नों अनु नोंनि नोमबाजैया आंनो 1 दाननि सम होदोंमोन नाथाय बे 1 दाना बारलांबाय आरो आं सहायनानै थानो हायासै अनु नों आंनि गथ'खौल' हरफिनदो नोंनि गथ'खौ नोंनि हिन्जावा बे न'निफ्राय लानानै ओंखारलांबाय ओंखारलां नोंबो बे न'निफ्राय दानो ओंखारलां आंनि हिन्जावा आंनि खाथियावनो गसंनानै दङ मा होननो नागिरदों नोङो अनु बेसेबा सिगांनिफ्रायनो गिनानै बे सैथो बाथ्राखौ जों बुंनो हायाखैमोन नाथाय आं दिनै बे सैथो बाथ्राखौ बुंनो फैदों
आंनि हिन्जावा अनुआनो। अनु, नों जुदि बिदा बिमा बिफाखौ गिनानै आंखौ जुदि नोंनि फिसाय होननानै सिनायथि होनो हायाब्ला आं जेबो जर खालामा। नाथाय नों आंनि गथ'खौल' आंनो हरफिनदो। नोंनि गथ'? अनु, ओइ अनु, बेफोरखौ नोंसोर मा बुंनो नागिरदों? अनु, नों सैथो खोथाखौ बुं। बेफोर गासिबो सैथो? नंगौ, जों जेब्ला गुवाहाटि मेडिकेल कलेज हस्टेलाव थानानै फरायो होमब्लानो जों अनुजों आंजों मोजां मोनलायो। होमब्लानो जों सानैजों गंसे मन्दिराव हाबा जायो आरो बोसोरसेनि उनावनो बे गथ'आ जोनोम मोनो। आं सिगांनिफ्रायनो खनले खनले बुंबाय थादोंमोन जोंनि हाबानि खौरांखौ खिन्थानो थाखाय, नाथाय बियो फरायनो जोबाखै होननानै। खिन्थाब्लाबो नोंसोर मानिखानाय नङा होननानै अनुआ जेबोखौनो खोन्थायाखिसै। अनु, आंनि मेगनाव नायनानै बुं, बेफोर बुंनायखै गासिबो सैथोजोब? नोंगौ, बेफोर गासिबो सैथोजोब आफा। बिदिब्ला बे गथ'आ बहाथो? जाय गथ'खौ बाजैया बिखायाव गोबानानै बे न'खरखौ नागारनानै थांदों, जाय गथ'आ बाजैनि बिखायाव दङ, बे गथ'आनो आंनि। बे गथ'खौ खांनायनि बिबानखौ आं बाजैनो होदोंमोन। आरो बेखौ फेदेरनायनि बिबानखौ बाजैयानो लादोंमोन। बेनिखायनो मैनाथिनो दानफ्रोमबोनि रांखौ बाजैयानो हैबाय थायोमोन। आरो बाजैया बुंबावदोंमोन समाय सुजुग मोनब्लानो जोंनि गासिबो जेंनाखौ सुस्रांनानै होनो होननानै। नाथाय बाजैया बे सुजुगखौनो मोनाखिसै। इनाय अनागार आरो खुलुमगिरि होनजानायनि लासिंसिं बोजाखौ खर'आव रुजुननानै बे न'निफ्राय खानायाव हमनानै बुद्रु बुद्रु होखारहरजाबाय। बिदिब्ला निजिमा बे बाथ्राखौ मानो खिन्थायाखैमोन? मानो बुङाखैमोन बे गथ'आ गावनि नङा होननानै? आं बाजैखौ मोनसे समाय लाहोदोंमोन, बेनिखायनो बियो रावनोबो खोन्थायाखैमोन। बाजैया गाज्रि आखुनि हिन्जाव नङा आदा। बाजैया सासे सती साबित्रि हिन्जाव माहारिनि सासे हिन्जाव जानानै सासे हिन्जावनि मान सन्मानखौ रैखा खालामनो थांनायाव गावसो इनाय अनागारखौबो सहायनानै दुखु दाहा लानानै सिरि सिरि बे न'निफ्राय ओंखारलांबाय। हे गसाई, हे आनान गसाई, आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो? बुङाखै मानो दानिया निजिमा खुलुमगिरिनि? दानिया बुङाखै मानो निजिमा गाज्रि आखुनि? आयै, जाय बंस'खौ लानानै नों गावखौनो देरगानाय मोनदोंमोन, बोरो नोंनि बे देरगानाया? बोरो नोंनि मान सन्माना? जाय जेबो फाफ गैयै हिन्जावखौ नों इनाय अनागार खालामनानै खुलुमगिरि होननानै बे न'निफ्राय होखारहरनानै नोंनि मान सन्माना बहा थांखो? जेबो थायाखिसै नोंहा। बे न'खरनि मान सन्माना हाद्रि जानानै थायाखै? आयै, नों नोंनि गोसोखौनो साननानै नाय। जायनि मोखांखौ नों नायनो मुगैयो बे हिन्जावानो नोंनि न'खरनि मान सन्मानखौ रैखा खालामनानै बबि जानानै सिरि सिरि बे न'निफ्राय ओंखारलांदों।
आयै आं निजिमखौ नागिरनो थांसै जुदि आं निजिमखौ लोगो मोनफिनाबा बे न'आव आं माब्लाबाबो फैफिननाय नङा माब्लाबाबो फैफिननाय नङा खोनासं उर्मिला आंगोनि बिमा बिफाखौ नागारनानै सासे हिन्जावा बिहाव बिखुनजोनि न'आव फैयो बिहाव बिखुनजोनि अननाय मोननो गुबुन बिमा बिफानि न'आव मोनसे गोदान मिजिं लानानै हाबफैयो बिमा बिफाखौ नागारबोनायनि दुखुखौ बिखुनजोनि अननायजों संनानै लानो नाथाय नोंनि अननायाथ' गोजान बिहामजो फिसा फैनायनिफ्रायनो नोंनि गोसोनिफ्राय बेखौ नाथ्रोनासो दोनदों बिखुनजो बिहामजोनि सोमोन्दोआ जानांगौ बिमा फिसाजो बायदि बिहामजोआ बिखुनजोखौ बिमा बायदि सनमान खालामनांगौ आरो बिखुनजोआ बिहामजोखौ फिसा बायदि अननायजों बिखायाव बजबनानै लानांगोन नाथाय नोंनि बिहामजोखौनो इनाय अनागार खालामनानै गाज्रि आखुनि कलंकिनि होननानै नंखाय मुं सुनानै बे न'निफ्राय होखारहरदों बिदि जायोब्ला बड'लेण्डनि नखरफ्रोमबोनि नखरा जागोन बिहामजो बिखुनजोनि दावहाथिलि रावबो फिसा हिन्जावा गावनि आंगोनि नखरखौ नागारनानै मालायनि नखराव बिहामजो जानो फैनाय नङा हेलो हेलो हेलौ राजिब जेडि रड लहा गुदामाव निजोमखौ हमनानै लांबाय आंखौ बेयाव नोंसोर मानो लाबोखो हमना लाबोदों बिनि थाखायनो नों राजिब न'निफ्राय ओंखारबोदों नाथाय राजिबनि जिउनिफ्राय अराय समनि थाखाय ओंखारबोआखै बेनिखायनो जों खेंख्रा लामानि हेफाजाब लानो गोनां जादों एसेबां गोबाव मानो रायज्लायनो गोनां जाखो न बेखौ हम बियो डाइभर्स खालामनायनि फोरमान बिलाइ सहि खालाम डाइभर्स खालामनायनि फोरमान बिलाइ औ नंगौ जेब्ला नोंखौ राजिबा न'निफ्राय होखारहरो अब्ला नोंखौ डाइभर्स खालामाखै आरो आं नों डाइभर्स खालामाब्ला राजिबखौ हाबा खालामनो हानाय नङा बेयाव सहि खालामबानो नों राजिब बान्दोनिफ्राय उदां जागोन आरो नोंखौ उदां खालामनो हाब्लानो राजिबा आंखौ गावनि हिन्जाव खालामना लागोन आंनि जिउआ जोबनानै थांब्लाबो सहि खालामनो हानाय नङा खालामनांगोन दिनैसिम खोनाबोदों सासे हौवाया सानै हिन्जाव लानानै नखर खालामदों नाथाय दा नुनो मोनदों सासे हिन्जावा सानै हौवाखौ लानानै गंनै नखर सोलिगासिनो दङ भेरि गुड दालाय माथो बेखौ गारनायावलाय आरो सासेखौ बोरै गारहोनांगौ आं बिनि राहाखौ मिन्थिगौ नैबे बिलाइयाव सहि खालाम होननानै बुंदों सहि खालाम आं सहि खालामनो हानाय नङा सहि खालाम आं सहि खालामनो हानाय नङा नाङा बेखौ सुथारनो नाङा सुथारोब्ला सहिखौसो बिनि सोलायै बे गथ'खौनो सुथारनो जागोन होमब्लासो थिग जागोन नों थिखौनो बुंदों मामि बिमानि सानाय फिसाया गाबनो रोङा नाथाय फिसानि दुखुआव बिमाया गाबो मा नायबाय थादों नोंसोरलाय माबा बेखौ हम
बायदि हिन्जाव आंखौ गाज्रि खालामग्राया निजोमा नङा गाज्रि खालामग्राया नोंसोरसो मालायनि सनानि संसारखौ फेर बेथेर खालामग्रा उर्मिला नों बेफोरखौ मा बुंदों मा नोंहा खर'आनो गाज्रि जाबाय नामा आंहा खर' गाज्रि जायाखै आगोलावसो खर' गाज्रि जादोंमोन नाथाय दा मोजाङै जाबाय अनु बे हौवाया बे गथ'आ आंनि अबिराम आंनि फिसाय आयदाय आरो बाजैखौ बे जोंनि न'खरनिफ्राय होखारहरनो नाजादोंमोन नाथाय हायाखै हेनसाम बेखायनो हाय होननानै गिदिंना अनो बिमा फैगौआनो दारगा साहाब बिसोरनो आंनि बिहामजो आरो फिसौखौ बुथारनो नागिरदोंमोन बिसोरखौ एरेस्ट खालामदो ओइ बेखौ एरेस्ट खालाम ओइ मुभ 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 निजोम आं सानस्लाबनो हायियाव गोरोन्थि सानदोंमोन आंखौ निमाहा होदो प्लिज नों बे बाथ्राखौ बुंनानै आंखौ लाजिदा फोनांनो राजिब बिहामजो फिसा आं नोंखौ जोबोद इनाय खालामफ्रांबाय गुबैयै माखासे गाज्रि मानसिया आंनि खर'खौ गाज्रि खालामनानै होदोंमोन नों आंखौ क्षमा होदो नों बेखौ मा खालामनो नागिरदों आयै नोंनि आखाइनि जायगाया आथिङाव नङा आयै आंनि खर' सायावसो नों आंनि बिखुनजो आंनि बिमानि आखाइया फिसानि खर' सायाव थायाब्ला बे संसारा माब्लाबाबो सुखि जाया आयै बाजै नों दिनै आंनि थाखायनो बेफोर दुखु जानायखौ सहायनो गोनां जाबाय नोंसोरखौ दि आं दिनै बयखौबो जयैनो मोनजोबदों बेयावनो आंनि गासिबो दुखु दाहाया जोबस्रांलांबाय नोंसोर सुखिल' थाथों आं दिनै जोबोर खुसि मोनदों आयै बाजै उनुआबो अबिरामजों गोरोबबाय नोंबो राजिबजों गोरोबबाय नाथाय आंहा जोंखौबो माबा मोनसे खालामनानै होदो ना होगोन होगोन नोंसोरखौबो नैबे बिहामजो फिसायानो जरा खालामनानै होगोन दिनैनिफ्राय बे न'नि गासिबो बिबानानो बिहामजो फिसानि सायाव थाजोब्बाय अनु बाबुखौ बिबैनो बामनो हैदो लाबो हर लाबो बोरो फिसौ आबौ